मोजां बारखायो एसे सोमावलायबावनोसै दाना मोजां नुयो मैथा बांगाल बिबार बिराद मोजां बारो अयथासार साइज बारो सोरनोबा जोलैफोर नांगौबा बिहरनो हागोन आंनाव मैथा बांगाल बिबारखौ बरिया नुखायो जानोबो बिराद मोजां आरोखि माने वाव मा खालामनो गोथाव जायो गोखैहां एसे गोखाहां बरिया आरोखि साइज नुथारो मैथा बांगाल बिबार बिराद मोजां बेफोरो नै बिराद साइज नुयो आंनि मैथा बांगाला नै बे मोनसे रोखोमनि मैथा बांगाल बिबार मा कालार होनो बेखौ गोमो गोथांबो नंद्राया आरोखि जि मोजां नुयो